फैथारै नुयो माथो लोगोफोर। हेलौ लोगोफोर मस्ट वेलकाम आंनि लाइभआव फैनायनि थाखाय आरोना ओमफ्राय दायो आं दंफैयो आंनि न' गोदानाव आरोना ओमफ्राय माइ हानो फैदोंमोन सान्दुंआ गोसाद्राय ओमफ्राय दसे थाना हानोसै ओमफ्राय दसे नोंथांमोनजों लाइभआव फैनानै रायज्लायफैनो माबाबाय आरो जेनेबा लाइभ फैनाय जाबाय नोंथांमोना सोर सोर नायदों कमेन्ट खालामनो हागोन दायो। बेनि गेजेराव आंनि न' गोदानखौ दिनै माने देखायनो सानबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाबानो जाबाय बोरै जादों ओमफ्राय ओरैनो माने बांद्राय इमान माबा नङा आरोना न'आ ओरैनो जानला मानलासो आरोना होमबाबो नोंथांमोन एसे माने लाइभनि गेजेरजों खिन्थिनोसै नोंथांमोना नायनो हागोन आरोना नायदो एकदम ओरैनो आरोना नै ओरैनो माबाबाय आरोना जेनेबा साथामल' मानसि थानायखौलाय इमान माबा नाङा आरोना देनाङा जेनेबा इसोरफोरा अनबाय बायोबा माने बेफोरबायदि मोजां लुनायनि माबा खालामगोन आरोना नैबे जाबाय माने ओंखाम संग्रा ओरैनो फिसा लुबाय सानै साथाम मानसि जानायनि आरोना लोगोफोर ओमफ्राय बेयो जाबाय ओरैनो उन्दुग्रा ओमफ्राय दंखला नैबे खाथियाव आरोना लोगोफोर माने बांद्राय गोजानाव जाबा माने माबा जायो ओंखाम संग्रा खाथियावनो थानांगौ दंखला नै बेनिफ्राय नैथिं फोथार गोजा आरोना लोगोफोर माने नै बिथिं माइ गायग्रा गोजा बिथिं गोजा आरोना ओमफ्राय जों दा माइ हागोना बैयावनो आरोना लोगोफोर बेनिफ्राय ओरैनो माने दासान्दि ओरैबायदि जानला मानला माने ओरैबायदि नंथारै भिडिअखौनो मानसिफ्रा बहुत भाइरेल खालामो आरोना नंगौखि नङा मानसिफ्रा माने नाया हसिया माने बहुत माबा खालामो ओमफ्राय नंनायालाय नंखागौ बियो ओरै भुमिकादो इन्टार वार्ल्डजों जेनेबा बेफोरबायदि माने भिडिअ दायो फैगासिनो माने नंगौ नंनाया ओमफ्राय ओरैनो भुमिकायाबो ओरैनो राय हरामोन आरो इन्टार वार्ल्डआव गावनि हिन्जावखौ माने बेफोरबायदि गाज्रि बाथ्रा बुंनाय नङामोन आरोना नङामोनबा नंगौ बाथ्राया नंगौ ओमफ्राय बेनिखायनोथ' बेफोरबायदि माने दावराव जादों खिन्थु बांसिन माने आं बिसोरनि गेजेराव बांद्रायखौ बुंनो सानामोन खिन्थु आं मोनसेल' बाथ्राखौ आं भिडिअ'आवबो होखाबाय मानि थाखाय बांसिन दुखु मोनदों बेखौ फोरमायखादों आङो बेनिफ्राय जिथुनाखि दायाथ' भुमिकानिनोखा खिन्थु आरो भुमिकायाबो माने जेबो रिप्लाय होफिनाखै आरो जाखिनि भिडिअ माबादों बे सब सिगांनि होनानो सोब लेटेस्ट माने इसरारिया सोब माबाखादों आरोना माने सोब माने आगोलनि भिडिअ गोजामोननो जेनेबा भुमिकाजों साहा लोंहैलायनाय बेफोर सब आगोलनि खिन्थु फटक मोनसेल' लानाया बे गोदानै जानायसो आरोना आं दायो मोनसे माबायाव नुदोंमोन जेनाखि ओमफ्राय जिथुनिखि आरो भिडिअ कलावदि दासान्दि माबादोंमोन बै मा होनो है इन्टार वार्ल्डआदि जेनेबा भिडिअ कल खालामनानै रायज्लायदोंमोन नालाय माबादों एमिथे एनजेदो खिन्थु बियो आगोलनि आरोना माने भुमिकाखौ लागोन मागोन होनना बुंनाया बे आगोलनि बाथ्रा बेनिफ्राय जिथुनाखि बेवहाय हिनजावाबो दंखायोमोन अलरेडि माने भिडिअ कल रायलायनाया एमथे एनजेदो सोब माने इसोखान्दो माने लोगोखासो आरोना माने माबा बे समाव लोगो हिसाबैसो रायलायबाय थाखायो आरोना मोनफैबाय आंनिया बुरैया ओमफ्राय ओरैबायदि माने बरिया बारनाङो आरोना बिफाङा बरिया सारि सारि बरिया दंखाजोबो ओमफ्राय टेनसन गैया आरोना फ्रि थान्दा सान्थि माने सिरि आराम बेफोरबायदियावसो माने माइन्दआबो फ्रि जायो खिन्थु हारलायाव थाबाय दा माइन्दआ गरम जायो लोगोफोर ओमफ्राय बांद्रायखौ बुंबाय थाला बिसोरनि फारसे माने दायो जों माइ हानोसै आरोना ओमफ्राय न' लिरनो हायाखै नै जि गारलाब नांदों आरोना माने थोरिनि हा नालाय बहुद जायो लोगोफोर बास थाबनो 1K खालामना होदो नोंथांमोननिफ्राय सापर्ट माने बहुद माने मोनदों मोननाया खिन्थु अब्लाबो आरो आं बेखौनो बुंबाय थायो बहुद सापर्ट नांगौ होमबाबो माने आंनि हिन्जावनि आरो आंनि मोखांखौ नायनानै थाबैनो माने सापर्ट खालामना होदो आरोना लोगोफोर मानो होनबा ओरैबादि खस्थ' मिथिबायना माने नोंथांमोननिफ्राय सापर्ट एसे होदो बहुद नङाबा एकदम माने बेसेबां खामानि मावनो लोगोफोर मिथिबायना साख्रि बाख्रिबोथ' गैखाया नोंथांमोननि सापर्टआनो एसे जि हायो माने थाइसे थाइनै माने मोननाय हेन आरोना अननानै सापर्ट होदों माने
दायोथ' हरदों फेमिलिया साथाम जाबाय नालाय लोगोफोर माने जमा जों साथाम जाबाय माने इथिं आंनि हिनजाव ओमफ्राय आं ओमफ्राय आरो फिसाजो माने साथाम जाबाय फेमिलिया ओरैबायदि माने दायो हार्टनि लामायाव फैगासिनो आरोना लोगोफोर बेनिखायनो एसे माने नोंथांमोननिफ्राय अनेक सापर्ट होदो आरोना ओमफ्राय इथिं आरो फिसाजोबो देरबोगासिनो इथिं आरो लेखा फरायनाय मानायनि एकदम आउटआव थांनाबो मालाय बेसेबां खामानि मावनो माने बैफोरबायदि माने खामानिखौलाय आं मावबाय थाखायो खिन्थु अब्लाबो माने खस्थ' खामानिनिफ्राय खामानि मावनायनिफ्रायनोसो एसे रैखा होदो आरोना लोगोफोर आंखौ मानो होनबा बर'जों बर'आ गासिबो हेल्प होलायदो नोंसोरनियाबो जुदि सोरबाफोर जुदि बेफोरबायदि माने गासिबो आजिखालि गासिबो हेल्प होलायोसो नङा होमबा लोगोफोर नोंथांमोना जेरै हेल्प मोनो माने बेलेगनिफ्राय हेल्प होनायानो साबसिनथ' लोगोफोर माने हेफाजाबासो हेफाजाब जेरै होनबा इसोराथ' गासैखौबो हेल्प होनो होयो खिन्थु मानसिया मानसिखौसो नायलायनो बालायो नालाय बेनिखायनो बेफोरखौ बाद होनानै इसोरनि बुंनाय बायदि नोंथांमोनाबो अननानै सापर्ट होदो आरोना लोगोफोर आं बेखौसो लुबैयो ओमफ्राय एसे माइ हानायखौ देखायनोसै दायो मिथिबाय लोगोफोर जोंहा बरदिना बारा गोबाव गैला लोगोफोर मिथिबाय आरो मथा मथि 25 दिन दङ आरोना दिनै लास्ट थारिख जोंहा गाबोननिफ्राय प्रग्रामा जासिगोन मोसानाय रंजानाय गाबोननि फार्स्ट दे जोंहा डिसेम्बरखौ मानिना लायो आरोना लोगोफोर मानो होनबा डिसेम्बर 1 थारिख जोंहा हरावनो नेनांगौमोन खिन्थु गाबोन साननिफ्रायनो फालिनाय जासिगोन आरोना माने माबाखौ रंजानाय सानखौ गाबोननिफ्राय माबासिगोन आरोना बेखेवसिगोन डिसेम्बरखौ जोंहा बरायना लासिगोन आरोना ओमफ्राय हिन्जावा थांग्रोबाय आंनिया ओमफ्राय आं थांबाय थानोसै ओमफ्राय नोंथांमोनहाबो माइ हानायखौ ससे नायलांबाय थादो ओइस गयबो लाबोखादोंमोन नै गयबो लाबोखादों गयखौबो जानोसै लोगोफोर ओमफ्राय नै बिथिं लेट्रिन हाखरा बिथिं जावबाय आरोना न'निफ्राय बारा गोजान जाया हरावबा दिगदार जायो नङाबा लोगोफोर माबा थांबाय बांसिनानो माबा मोजां कमेन्ट खालामदों माबाखौ मिथिया जेनाखि बुंदोंमोन ना आरो माबाखौ बुंनायखौ यानि इन्टार वार्ल्डखौ बुंनायखौ कमेन्ट मोननैसो मोजां फैदो खिन्थु रावबो बे गाज्रि कमेन्ट खालामाखै थेंकिउ स' माच बिदि मोजां कमेन्ट खालामनायनि थाखाय आरोना दायो माइ हानो थांनोसै नै फोथाराव लोगोफोर मा खालामनो आरोना मानसिनि जिउआ दानो दं दानो गैया सोरबा बायदिया माने थाखा फैसाखौ लानानैनो ओरैबायदि देरगानाय देखायो बे थाखा फैसाया माने जिउ थासान्दिल' लोगोफोर मिथिबाय माने थाखा फैसा एभेलेबोल गैयाबाबो माने थाइसे थाइनै आरामै माने सान्थि मोनजालांनायखौसो लुगैयो माने थाखा फैसा एभेलेबोल थाबाबो माने बैसोर बायदिनियाव हाजार थाखा फैसा एभेलेबोल थाबाबो माने गोजोननाय गैया आरोना जोंफोरबायदिनियाव दाबायदियाव थाखा फैसा गैयाबाबो जोंनियावहा बांसिनानो गोजोननाय दङ मानो होनब्ला माने अनलायनाय थालायबानो माने गोजोननाया थायो आरोना लोगोफोर बेनिखायनो अनलायनांगौ आरो बे माने इसेबां माने मानसिया माने थाबाय थागोनखौ आसा गैया आरोना दानो दं दानो गैला आजिखालिनि जिउआ बेनिखायनो माने दसे जिउ थासान्दियावनो माने मानसिजों मिलायना थांनायासो मानसिनि धोरोम आरोना लोगोफोर बिदिनो हिनजावा एकदम जागासिनो मोखै मा उदैयाव जायो नुबायना दासो ओंखाम जाना फैबाय दानो देनजार माइआ बारा जायासै देग्लाय दैया अखा मोनासै नालाय लोगोफोर एकदम दैया लोमसावजोबना होबाय फार्स्ट फायजेननायाव बिनि उनाव एकदम माइयानो जास्रायासै आरोना ओमफ्राय दैबो लोमाखैमोन दै ओमफ्राय रानसावजोबनाय दैया गैस्राला एकदम हायाबो बालि मिथिबाय लोगोफोर न' खोनोनो जाया बे हाया बेखिनिया माहाय जावजागोन दां जावजानायालाय होमबाबो बांद्राय माबा नङा आरोना ओमफ्राय जों दायो माइ हानोसै लोगोफोर लाइभनि गेजेरजों जाय जाय फैबाय आरो माने गोजोननाय थाबाय दिनैनि लाइभखौ आङो माने हिनजावनि मोखांखौ देखायनानै माने लाइभखौ आं बन्द' खालामनो सानबाय लोगोफोरनि सोरबाफोर साननांगौ आरोना खालि बे ड्रेसखौल' नुसैलै होननानै सोब ड्रेसानो गैया बायना होआबा फटक साफायग्रा बे ड्रेस गांसेखौनो नुयोना लोगोफोरा माने फटकआनो जा माबायानो जा बादहो जेनेबा बे मावनाय दांनाय समाव गोदान गोदान गानना लाब गैया नङा होमबा एकदम बे माबा नङा आरोना जेरै रंजानाय सान फैबा बेयावसो गाननाया बे बेलेग खोथा बे मावनाय दांनाय समाव गोदान गोदान गानना लाब गैया आं दख'ना अग्रं गाननो बायो रे बिसोरनिया मा नांगौ खालि एकदम मोदोमाव सिथाबखानाय जि नांगौ आरो ना माने अग्रंफोरा थेबबाय थानांगोना बेनिखायनो दिगदार नाङो आरोना सान्दुंआ बिराद गोसा नै खावलाया एकदम थनथ्रबनाय जालायलायदों
बेदआवसो नारें जुम्ब्राफोर जानो नांगौ बेलायदि जानांगौ माबायदि माखै आइयो हाथायनो खैजोबखायो आंना नुबानो सान्दुंआबो बिराद गोसालै लोगोफोर मिथिबायना होमबाबो उफाय गैया गैयिनि फिसा मावना जानांगोन जेसेनो मावना जागोन जेसेनो एकदम मोनजागोन आरो ना मावना जाबासो मोनजागोन नालाय लोगोफोर आरो मावाबासिनो थाबाथ' माहाथो मोनजानो बेफोरबायदि आरो ना जों गोथौयैनो सानबा मोनहाजोबो गासैखौबो जे थौलेनो सानबा माने गाज्रि आखला फैयो आरोना थौलेनो साननाय मानसिनियाव ओंखायनो गोथौ खनसे सानना नायबा गासैखौबो मिथिखायो आरोना माबायदि फैयो मानो जानाय खिथि आरो एसे लुगैथो लोगोफ्रा सोर सोर जायो जलफाय कमेन्ट खालामब्रा दे मानसि गास एसां नायबा मा कमेन्ट खालामथ्रानोसैलाय बे दुखु मोनो आरोना कमेन्ट खालामाबा एकदम मानो होनब्ला रोङादां कमेन्ट खालामनो हैद कमेन्ट खालामनो रोङा जायो नामा आयौ बिमा होनलायगोन आरो ओमफ्राय होबाय मानाखो जोंनि माइया जाथ्राखैलै नै माइया एकदम बायफ्लेजोबबाय माबायदि हागोन बेखौ सिङानो साख्रेबजोबगोन मिथिबायना माइयानो एकदम थेफा गोजा मिथिबाय लोगोफोर माइयानो थेफा गोजासो दाबो खालाबसे जाना होनो आंबो गैला ओमफाय हरलाय एकदम दोखो जाग्लिना होदों हालुजोब्बाय जाना दिनैसो फार्स्ट लोगोफोर बिराद बोसोर जाबाय जलफाय जायैया मिथिबाय फानलु मोनजाखाया फब्रा बिथिं जाहानि नै न'थिंल' मोनजायो फानलु फब्रा फानलु बब्राजों जलफै फिथाइ आरो दायो नारेंआ दंमोन थाइसे लाबोनायबा दोखो जागौमोन जोंहा हौवानि हिनजाव मिथिबायना जाजोबगोन नों अबेखा सोरबा खुदै गलायलायदोंदां पापा सोरलै गोखैया नांदोलै एबारसो मोनजानाय हेननाय मोनखायखो मिथिबाय लोगोफोर मथा मथि जाबायलै बै बोसोरसे समाव ओइद बारबाय माहा जोंहा जों न'आव थाबासो जानाय जायोमोन ना दायो बेयाव फैनानै जानाय जायाखै आरोना मोनखाया नालाय जलफिखौनो मोना मानिफ्राय लाबोनायथाय नै बायना लाबोदों उदालगुरिनिफ्राय बाबा बायना लाबोनायसनो लोगोफोर फैबाय अदालगुरि टाउननि जों मालाबा थांसिगोन आरोना शपिं हलाव लोगोफोर कमप्लेक्स जोंनि अदालगुरि बिशाल मार्केट आरो कमप्लेक्स दङ बेयाव ओरैबायदि दाम खम मोनो गस्लाखौ गांसे बायबा गांसे फ्रि मोनफायो आरोना बेखौ होनो वान बाय गेट फ्रि मिथिबाय मोनमारो आरो लोगोफोर गांसे बायबा गांसे फ्रि मोनफायो आरोना मोनो आरो साबोनफोरखौ मोनो मोनो बेबो आरो ए होमबा बायहैनांगोन सुइटारफोरखौ मोना दै जेसेनो दामनि गस्ला बायगोन गांसे फ्रि मोनखायो आरोना ओमफ्राय दाम खमनि मोना दाखालि दुर्गा फुजायावबो अफार होदोंमोन आरोना मबाइलनि माबा 70,000निखौ 35,000आव होनायमोन आरोना ओमफ्राय मबाइल फिसा गंसे मोनफायबावगोनसो आरोना मबाइल फिसा गंसे मोनफाबावगोन आरोना जा हिनजावनि नामखौ मिथिनो लुगैदों नामा मा नाम नोंनि नामा खिथाना होदो एसे लाजिलां नामानो बरसासो बिथांनि नामखौ उनाव खिन्थागोन आङो मा नाम माबानिया ओमफ्राय आंनि नामखौथ' मिथियोदां माथो ना मिथिया देनां बोरायानो माबा फैनानै खोन्थागोन आरो ना लोगोफोर दा खोन्थाथ'ला आंनि नाम दैदेनसा आरो आं सिगाङाव मा होनना थगायनानै हाबा खालामदों बेखौ मिथिबाय बहुद खोथा दङ दे दा खोन्थाया उनाव खोन्थागोन 1K सापर्ट खालामग्रोदो बिनि उनाव खोन्थागोन आरोना आं रं नाम्बार आं ससेल' आंनि खोन्थानि र' लाभ स्ट'रिखौ माबायदि दे लोगोफोर आंनि लाभ स्ट'रि ससे खोन्थानि हा जेब्ला आङो माबाल'सो जादोंमोन आरोना बे समाव 17-18 जानाय बैसोनि आरोना बे समाव मबाइल फिसासोमोन मबाइल गिदिर गैयामोन आंनाव आंहाबो गैयामोन दा हिनजावाबो गैयामोन आरो आंनिया मबाइल फिसासोमोन बेनाबो ओमफ्राय आंनिफ्राय बेसे सिगां लाग्रोदो आरो मबाइल गिदिरखौ माबाना मबाइल फिसा आंनिया ओमफ्राय सानसेखालि माने बिदिनो जानला मानला नाम्बार थुबाय आङो नाम्बार थुनायाव बिनाव बोरैबा खब नांफैबायदों आरो मानसिखौ लोगो मोनाखैमोन दे लोगोफोर बेनियावहा माने माबायाखैमोन आरोना बेयो गिर्जा थांदोंमोन आरो बै समाव ओमफ्राय बिनानावसो हमदोंमोनदां आरो बिनि उनाव बियो आरो कल खालामफिनदोंमोन आंखौ कल खालामफिननायाव रायज्लायबाय माबाय
आं लाजियोलै खोन्थानो मिथिया लोगोफोर ओरैबायदि माबासो जकिं बायदिसो आरोना देनां मोजां खोन्थासिगोन दे दा खोन्थाथ'ला दा माइ हानोसै आरो होद मा बुजोबो थाय जानो लुगैना दे नै गब जानोसै बिदिबा लोगोफोर आं माइ हानोसै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लाइभखौ थेंक इउ स' माच लाइभआव फैनायनि थाखाय बाय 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 होनदो आलु सोबाय